खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 मार्च शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। मोजां हाबा मावफुंनो थांनायाव दावराव सोमजिनो हागौ, गाज्रि सान जागोन। बृष राशि। आय गोनां सान जागोन, जेखि फालांगि खालामा मुलाम्फा जागोन। मिथुन राशि। समाजनि बायदि हाबा मावनो खाबु मोनगोन, गिदिर बिबान रुजुनो गोनां जानो हागौ। कर्क राशि। नखरनि जेंना जेंसिया जोबनो रोंनाय नङा, नखरा गोजोन गैयै जागोन। सिंह राशि। गावनि आंगोजों गोरा बाथ्रा बुंजानो हागौ, गोसोखौ जोबोरैनो गाज्रि मोनगोन। कन्या राशि। सोरजोंबा लोगोथिनि सोमोन्दो जानो हागौ, मोजां सान। तुला राशि। गोजान जायगायाव दावबायहैनो साननाया आबुं जानो हागौ, रंजानायनि सान। वृश्चिक राशि। फिसा बाथ्राफोराव दावराव दावसि सोमजिगोन, सुथुर जालायनानै थागोन। धनु राशि। लामा हान्थिनायाव खैफोद सोमजिनो हागौ, गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। मकर राशि। नखरनि थुलुंगानायजों आवगायलांनो हागोन, थांखिखौ जाफुंहोनो हागोन। कुम्भ राशि। नोंथाङा सांग्रां जाना थानो गोनां जानो हागौ, सोरनिबा गाज्रि फाव फान्दायनायाव गोग्लैनो हागौ। मीन राशि। गोसोनि साननाय हनायखौ फोरमायना लानो हागोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।